बे समावहाय फिरफिला दैखांनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंलांनाय जोंनि दतमा गियान लाइब्रेरिनि आफादगिरि मानगोनां ब्रह्म बिथांनिसिम थाबाय। बे समावहाय फिरफिला दैखांनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि दतमा गियान लाइब्रेरिनि आफादगिरि ब्रह्म बिथांखौ फंनैसो बिबुंथि लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बयनिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। दिनै दतमा गियान लाइब्रेरि क्लाब कमिउनिटि सेन्टारनि 66थि गायसननाय सान फोरबो फालिथाय बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनिनो दतमा गामिनि गामिगोरा बिथांनिसिम गिबि गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय। लोगोसे आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि दतमा गामिनि गाहाय नेहाथारि बिथांनिसिमबो गोजोननाय जासिबाय। लोगोसे आरो दतमा गामिनि रायजो राजा बिथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय आरो जोंनिनो दतमा गामि आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुला फरायसुलि नोंथांमोन लोगोसे जोंनिनो लाइब्रेरिनि बेवहाय जेब्लायबो गाहामखौ हास्थायग्रा फरायसुला फरायसुलि लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन साफ्रोमबोनिसिम बे समाव गोजोननाय जासिनाय थाबाय। जोंनि दतमा गियान लाइब्रेरिनि फिरफिलानि गाबा गुफुर होनोब्ला बेनो जाहैबाय बयजोंबो मोनसे फोथायजानाय। दा बेखायनो जोंनि लाइब्रेरिनि फिरफिलानि गाबा गुफुरा आरो मोनसे फोरमायो सान्थि। बेजोंनो लोगोसे गुबुनफोरा जाय मानसिया जाय बेक्तिया गुफुर गस्ला गानो बिसोरो मोजां सिन्थादाराव थाबाय थानो हायो। लोगोसे गावखौनो सांग्रांथि लाखिनो हायो। मानोना गुफुर गाबाव एसेयावनो दाग नाङो। बेखायनो जोंनि दतमा गियान लाइब्रेरिनि जे फिरफिलानि गाबा गुफुर बेखायनो जोंनि बेहाय जोंनि गामि जोंनि लाइब्रेरियाव साफ्रोमबो फैग्रा सुबुंफोरा जाहाथे जेबो दाग नाङा जों बेखौनो सांग्रांथि होबाय थायो नोंथांमोनखौ। मानोना समाजाव दाग थानाय मानसिया जोबोरैनो गाज्रि मेगनाव गोग्लैयो। दा जों बेफोरनि उद्देश्यजों जोंनि फिरफिलानि गाबा गुफुर जेला आरो नोंथांमोनखौ समाज बिथिङै साफ्रोमखौबो मोजाङै नोजोर गोग्लैथों बेखायनो जोङो दतमा गियान लाइब्रेरिनि मोनसे उथुमायावनो जोनोम मोननाय दिनैसिम 66थि फोरबो फालिथाय खालामनो मोनलायनाय आरो जोंनि जायफोर बिथांमोन रुंसारि जालांनाय मोनहा गोथौ सिन्थाधारानि गेजेरजोंनो गुन गोनां मोनसे गामि दानाय आरो फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङै नोंसोरखौ अरायबो मदद होनो थाखाय बेवहाय मोनसे बिजाब बाख्रिनि मोनसे मावख' बाहाय फसंनानै होदों। बेनो दतमा गियान लाइब्रेरि। बे फरायसा फरायसुलि बिथांमोनहा बेनि सुबिदाखौ लानो रोंनांगोन। नङाबा बे लाइब्रेरिया जेबो बाहाय गसंनानै फसंजानानै जोङो नोंथांमोनखौ बाहाय हेफाजाब होनो थाखायनो गसंदों जेब्ला बेनि सुबिदाखौ नोंथांमोनहानो लानो रोंनांगोन। बेवहाय गोबां रोखोमनि बिजाब सफैयो नोंथांमोनहानो बेखौ फरायनानै बेखौ गियान लानो हानांगोन। नोंथांमोनखौ हेफाजाबनि थाखाय बियो जोंनिनो उथुमायाव जोंनिनो दतमा गामिनि बिखायाव बियो अराय सम गसंनानै दं। आजिलै 66थि बिनि बोसोरा जाबाय। 66थि बोसोर बेनि बैसोआ सासे साख्रि मावग्रा सुबुङानो रिटायार जानाय मोनसे बेयो गोबाव समनिफ्रायनो गसंनानै दं। दा आङो बेखौनो आसा फारिबाय जेरै जोंनि फिरफिलानि गाबानो गुफुर बेनो रोखा रोखा फोरमान होयो जों साफ्रोमबोआनो बेवहाय मोजां थांखि मोजां सिन्थाधारा खालामग्रा समाजनि साफ्रोमबो गाहाम हास्थायसुला आरो साफ्रोमबो बयजोंबो फोथायजानाय साफा साफा बेक्ति जागोन। समाजाव रावजोंबो सन्देह गैयै साफा मानसि जागोन आरो जोंनि बे लाइब्रेरियाव फैग्रा साफ्रोमबोआनो साफा मोनफा मोनफा जाहाथे समाजाव मोनफा साफा दैदेनगिरि महरै हयथ' फरायसालियावनो जा हयथ' कलेजावनो जा हयथ' बबेबा मोनसे आफादावनो जा साफ्रोमबो साफा दैदेनगिरि महरै सानसे नोंथांमोनहानो बे लाइब्रेरियाव फैग्राफ्रानो समाजखौ दैदेनगोन हारिखौ दैदेनगोन। बबेबा मोनसे फरायसालिनि बबेबा मोनसे कलेजनि नोंथांमोनहानो साफा दैदेनगिरि जानानै फैगोन आं बेखौ आसा खालामनो हायो आरो जोंनो बेखौ जोंनि मेगनजोंनो नुगासिनो दं। बेवहाय आं सासे नोंथांमोनखौ दान्दिसे दैदेनगिरि महरै जानो मोननायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे दिनैनि बे सानसेनि हाबाफारिखौ साफ्रोमबो रायजो राजाफोर बेवहाय फैनाय फरायसा फरायसुलिफोरा आरो लोगोसे गाव गावनि लोगोफोर जायफोर बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हाबावाखै लोगोसे बिमा बिफा लोगोसे गासिबो जाथि बंस जानाय गासैखौबो फंबाय बिनानावमोन गासैखौबो लेंबोबावो जाहाथे दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ मेहेर गोनाङै जोङो फोजोबलांनो हागोन बेखौ आसा खालामनानै नोंथांमोनहा बे खौरांखौ न'खरसिम आरो
न'खरनि खाथि खालानिसिम दैथायहरगोन आं बेखौ आसा खालामनानै बे फिरफिला उरायनाय होनायनि हाबाफारिनि सुंद' बिबुंथिखौ आं बे समावनो फोजोबना लानाय जायो गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि गेजेराव फिरफिला दिखांनायजों लोगोसे सोमोन्दो लाखिनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांनायनि थाखाय दा बे समावहाय नैथि हाबाफारि बायदियै